आइ फाग्लि गथ'आ खबर गैया दबर गैया माला मालाथो बिदि जाखो बोरोथो जावैसोआलाय मा जादों जारौ हामाथो जामारदों फै सिङाव फै मा जामारदों जारौ दे खोन्था नों खोन्थायाबा आं बोरै मिथिनांगौ आं जोबोद गेदेर गोरोन्थि मावबाय आनै आंखौ निमाहा हो आनै दे बुं जारौ नोंहा मा जामारदों आंनि थार जाथायखौ मोनथिब्ला आंखौ बुग्लिनोसो गोसो जागोन आनै नों आंनो फोरमाय जों बयनावबो गोरोन्थिया जाखायो नों खोन्थायाबा जों बोरै बुजिनो मिथिगासेयावबो बुजिखासेयावबो बे गोरोन्थिखौ मावबाय आं आनै नों निमाहा होबाबो जोंनि समाजा जोंनि हारिया आंखौ निमाहा होनाय नंला आं दा मा खालामबावनो आनै बिदि देहाखौ लानानै मालाय न'आव माबोरै थांबावनो आंनि जिउखौ फोजोबना लानायानो साबसिन जासिगोन बायदि मोनबाय आं सोबा आनै आंखौ एसेबां हायो एसेबां सोबा आं सुनि आं पापि नों खोन्थायाबा आं बोरै मिथिनो दे खिन्था नोंहा मा जामारदों जोंनि कलेजनिनो
गोरोन्थिया बयहाबो जाखायोआनो जानानै थांनाय जाथायखौ दुखु खालामबाय थानानै माथो मोनबावनो दुखु दा खालामसै देहाया लोरबां जायो जेंनाया स्रां जायागौमानि नों बेयावनो थाबाय थानो हागोन दा गाबसै जारो मैथाजों माजों जानांगौ आब'? मैथाजों अमाजों जानोसै जोंहाबो बेखौनो ना गुरहैनो नागिरदों मैथाजों जानो मोनबोगोन ना मोनबोआथाय नोंहाबो बेयावसो दंफैयो औ जोंनि आनै जायो नोंलाय सोरनाव फैदों आं मादै मोननाव हौवाया फैबाय नोंना फैथ'वाखै अफिसनि खामानिया एसे गेसें जाबानो फैसिगोन नों बे हिनजावखौ मारै सिनायो बिन्दिया बिनि गुदि खिथा गासिबो मिथिजोबगौ आं टाउनाव जों थानाय मालिकनि न'आवनो ज' थायोमोन फाग्लिया हारसा सेंग्राजों गोसोथोलायना कर्ट मेरिज लालायना मोनसे रुमावनो ज' थालायोमोन हाबाब एथ'ग्राब लासिं सिं हारसा हौवाखौसो मोनबाय बैथालिया মানুহজনী এতিয়াও শুই আছে দীপিকা ঐ দীপিকা দীপিকা এই দীপিকা উঠা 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 ইমান টোপনি মাৰে উঠা আৰে ল চাহটো খাই ল খা प्रेगनेन्सि खालामजाना थगायना खारलांजानायसो অমিত চাচোন কি হ'ল মই প্ৰেগনেন্ট হ'ল Oh my god! মোক কিন্তু ছোৱালী লাগিব দেই ভগৱানে ঠিক দিয়ে জানো জানো ভগৱানে ছোৱালীয়ে দিব মই 10 দিনতে ঘূৰি আহিম একদম ভালকে থাকিবি আৰু মোৰ ছোৱালীটো ভালকে ৰাখিবি দেই ঠিক আছে বাই अबाव थांखो नोंना बोराया गुवाहाटीयाव इन्टारभिउ दंनो ओंखायनो थांबाय
गावहाथ' फैगोन होनबाय थायो आंथ' फोथायथारा आं गुबुन हारिनि मानसिखौ फैग्राबा मा लांखावनो फैखांसिगौ नेयो दासिमबो फैजाया होनैनो मास मोनब्रै बारलांबाय दासिमबो होनो हाया नोंसोरो रुम भाराखौ हौवायाबोथ' फैखानाय नंला लाजा नोंसोरो आं दोनला आंनि रुमाव दिनै गाबोननि गेजेरावनो ओंखारलां आर माल माथा मोनसेबो मोनलाङा फैसा हो लांफै रुम भारा दखान बाखि होनो हायैनि होखारहरजानायसो गुबुन हारिजों हाबा जानानै गोदाव सोराव जाबोनाय सोरबा बुथारजानाय सोरबा फाथैजानाय एसेबां नुसेयावबो खोनाबोसेयावबो गुबुन हारिजों लाइन लानायखौनो गारा मा जाबावगोन जोंनि बर' हिनजावफोरजों जिखुनु जाया बे खौरांखौ गामियाव गावबुरानो फोरमायनांसिगोन सावित्री मा खबरमोन बेवाइफोर जाय गथ'खौ नों बे न'आव लाखिनानै दोनदों बे गथ'नि जाहोनखौ जों गासिबो मिथिजोब्बाय बेनिखायनो जों बे गथ'खौ जोंनि गामियाव दोननो हाया बेहाबोथ' न' दं गामि दं न'आवबोथ' थांनानै थाहैनो हायोना बेबायदि गोदाव सोराव फिसाइ गारनानै खारजानाय गोरबोआव गथ' गोनां हिनजावखौ जोंनि गामियाव दोननो हाया गामिया बरनाम जायो आरो बेबो गुबुन हारिनि हौवाजों सोबाव बेनिखायनो नों बे गथ'खौ लाखिनो मोना दिनै आरो गाबोननि गेजेरावनो थिनहरनांगौ नङाबा गामियाव दानानै दोननाय नियम खान्थि बादि राहा लानाय जागोन थौदो रायजोफोर
खालामजोब्बाय बिमा बिफानि मान सन्मान दा मा खालामबावनांगौ जाखो दुखु दा खालामसै बिफा जाथाया जानानै थांबाय दानिया मा खालामनो बेखौ सानदो बेखौनोथ' सानदों आं गामियावदि मा मा आयेन दानानै दं बेखौ नों मिथिगौ नों सासे गामिनि गावबुरा जानानै गावनि फिसाजोखौ सामलायनो हायासै जायखिया गामि रैखाथिनि थाखाय गामिखौ जों बदनाम बरसि खालामनो हाया बेनिखायनो गामियाव दानानै दोननाय नेमखान्थिफोरखौ सिफायनो मोना मानोना गामियाव गोबां सेंग्रा सिख्लाफोर देरफुनाय दं जाहाथे बिसोरो उननि समाव बे गोरोन्थिखौ मावनो गियो बे सासेनि दारैनो गासै गथ'फ्रा सोलोंजोबनो हागौ दा नों मा खालामो खालाम जायखिजाया नोंनि फिसाजोखौ गामियाव दोननो मोना जों बारा गोबाव नेनानै थानाय नङा जुदि नुबाय थायोब्ला नोंसोरबो बे गामिखौ नागारनानै थांनांगोन थौ थांदिनि बे गथ'आ मा मावनांगौ मा मावखो जेरैथिंबो जारला गासैबो मान सन्मान जाजोब्बाय बोरो बे गथ'खौ दिनै बुथारनानैसो गारगोन आं बिमा आयै फिसा मा खालामनानै लाखो नों बेबायदिनो बियो ओरैबो जाया जाना गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जायो बेनिखायनो जोंनि बर' आइजो माहारिफ्रा बेफोरबायदि गुबुन हारिनिफ्राय सांग्रां जाना थायो बे सुंद' भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफुंबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होनना मिजिंथिबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामगोन होनना मिजिंथिबाय जाहाथे
बयबो बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिनो मोनो। गोजोन्थों।